महोदय ताइबो फाइ मानजक फाइजा और आरो फाइ मानजक फाइजा नारानि खूब कपाल काहाम नारावनि अ इलाकानि नारावनि बुधबाय कपलाय उमै त्रिपुरा विधानसभागो जे भुतागै 48 परम्परानि और अथर्वाजा पारा থেকে শুরু খাইয়ে সারা विधानसभा এলাকাनि विभिन्न समस्या समाधान तैये नरा नुखना निउस विभिन्न सोशल मीडिया को विधानसभा कक थानाय नारावनि एमएलए जुबक दलाब किसान नायथाव आनि सुतबाय बलदांसु और फाइ मानजक फाइजा 48 करमसरानि तिनि ब्लक प्रेसिडेंट आनि युव नेता तिनि ताखु यूथ प्रेसिडेंट एवं अपारानि अक्रा चाकरा विभिन्न जागानि फाइनाय आनि अक्रा चाकराराव ननै आतय एवं जारा तिनि यूथनि जारा संगठन दंनायाव विभिन्न जागानि फाइनाय जत ताकुताय बुकुरावनो अक्रारावनो खुलुमो आनि जारा समबयसी आनि सालाय सागबथा जारा दंनायावनो नरना खाका हामबाय खाकु फुरबाय तिनर नरनि बुसकां फाइ मानजक फाइमानि एवं नरगानो तिनि आरो रैमानि बागै बेलाय बेलाय कि नरना हामबाय आफारो बर्तमान जारा नेतृत्व तोमेरनि बरनि जे वानसमुक्तामो ओ विषय दे किसिजा काउ थागै आनि कक पाइरिनाय नरनि इलाकानि डेभलपमेन्टनि कक एवं इलाका भाइके डेभलप खाइनाय तिनि विधायक तंग एमएलए साहेब आनि सुतबाय पलदांसु ब नरन विस्तारित भाबे कक फाइसनारने आं नरन तिनि परिष्कार थानाय आं दीर्घदिन बीजेपी खलाइमानि जे एकटा आनि एकटा अभिज्ञता दङ এই সব এলাকা সিসিরিংছড়া এলাকা থেকে শুরু করে লালছড়া এবং দুলছড়া और রথরওয়াজা পারাবা আং কয়েকবার মিটিং খাইজা হয়তো আনো কেওয়া কারা নর কেবো আনো নুখনা বিজেপি তংকুরু যখন রাজ্য কমিটি রাজ্যনি সদর দপ্তর অফিসনি অঙ্করই ফাইনায় আনো কাইসা নুট খলাইরগো বরনি কাইসা সংগঠন তো আরএসএস এবং বিভিন্ন সংগঠন রাव সাগো হংতো তুম এসআই বলনা পড়েগা आनो सागन नंग अमो हाय कौमा थानाय अमो जागा अमो परिस्थिति मा थानाय विस्तारक संजागायबो त्रिपुरा एलाका आरो जागा आं त्रिपुरा होनो तिनि विभिन्न जागागो बरौनि शुधु बरौनि कौनो साजानाय किन्तु तिनि बरौनि कौनो एकटा गावखाना साजानाय सुजुग करे अमाय परिस्थिति बीजेपी अमन भाई ठीक तदुरु दाबु जारा बीजेपी नेता तंनाय रनबा आं बरौनो दुसरिया बरौआनि चिरदिन शत्रुया बरौआनि व्यक्तिगत शत्रुया बरौ तिनि कौबैसे बरौआनि माइ गलानबो हर जाया बरौआनि संगलानबो तैरिया बरौआनि परिवारनबो सैला जाया काजे बरौनि पार्टीनि आइडियोलॉजी से अबहाय बरौ पार्टीनि सजेक्शन अमहाय रिजाल्ट अबहाय कौ मा सानायनो अबन भाई किछु किछु कौ खनाका एमडीसी राव दे नुक तांगमानि विषय तैये एमएलए नुक तांगमानि विषय तैये अबतो नराव बरौनि खुक्ति खनानानि नाया ओ इलाकानि चिनि एमएलए बुसुताम खायका खाया ब नेताराव बो सुबतमा खलाय अब नर काहाम के सिओ बांग आरो तिनि सानानि फाया आं साका पयलानो आं केबनि व्यक्तिगतनि कौ सानानि मुसुया राजनीति केबो व्यक्तिगत शत्रुया तिनि परिष्कार सानाय अबन भाई आं नरनो तिनि सानाय ए जे बात मुसादिया आनि बुमुंग रगय अंग बीजेपी सिलेंडर वही है आनि बुमुंग खुराय ग्यान काम फाइनि आरा हिगो या बीजेपी रो ता जारा खला मान सुदे जारा खा आइ सिंगागो आनि को अरनो माखा न कयजना जों कागो जोंनो अंग कंग्रा ओ हरिपदरनि बुंदो दा आनि बुमुरा अंग रतन सेनदंनि आखि रोदाखले नंनो तातान साइतला जों तो मुजे सादिया जों बुमुंथि मिजरो रगु जों पुरो जायबो सातनसे काम खलियो जों सालो आनि को अरनो माखा आंखाय हिनो नरक जेसेट फाइका अबनो आनि फान अबनो चिनि फान और जों 500 जन 600 जन नि फुनुंगान बागै फायाबले चिनि साननानि तामो चिनि मान थाइतामो जों तामोंनि दं ताबो अब सिनानि बागै जों दिनो र फुथुमु जों और हाजार हाजार बर फुनुगै बुनो फुनुंगाय बयबाय बाथायनाय जों बयबाय बाथायताम खनेबा चिनि मान थाइतामो आबसे सिना नांगले ब जागा थुंजालि दंखा बयबाय बाहायके बानि जागै दंखा अबसे आसल को नरकानो नुसे नुगियाखु आगिव तिनी एक बছর 2 दिन का उनको मनी नॉमिनेशन दिमानी ताई एक मास उनकाय एक बছর कानाया एमएलए मनी नरकानो सिनिया बाटे से महाराज न चिनी बुबाग्रा न
पाइथगै जोंनि बुबाग्रानो बिसास खायि नरक आनो बुद्रिउ बुंखाय नरक दाबो तांनि बुबाय थगाय जादे अन्न पार्टीआव थानायबा आसु बছর कस्त खाय फायगाबले माथे आखाय फायगा आसु बছর बुबाय थुमजागिबो फायगा अबनि मुक्ति माना बागिसे नरक तानो बुद्रुबले बुआग्रानो बुद्रु आगि बाङाव कब नासाव बुइ गोबांना बरफ फायथगायनाय गोबांना टकसा मासा रिबो ननतलांना नायनाय बुफां 10-15टा रिबो ननतलांना नायनाय जारा अबहाय चिकन चिकन मानिनि बागै थानाय बरफ थांतुं किन्तु जारा नरक तंनाय नरक जारा बिसास खाय तरुकनाय और तिनि जारा फायनाय रक नरक आसुनो बुजिदि और ताबुक जों चराय गोबांमा नगु अ चरायनि भबिष्यत तामंनाय जों तो थैनाय ब्ले ताई 20 বছর পরে थैनाय अ चराय रक ताई 60 বছর तंनाय ताई 40 বছর तंनाय ब्ले बरफनि जीवन अन्ति खिन्दा तंनायबा बरफ बो चिनि बयस फायके बरफ बहु तक मांगनि बागै खारुनाय नेतानि उग्लो उग्लो चिनि अधिकार मांखांगाय जों तांनि नेतानो दाम दिनायबा तांनि आं हाय एमएलए नि कखराना बागै नरगर फायनायबा अधिकार मायन बागै तरमा फायब्ले चिनि कुनु करिन बागै से चंगरमा फायु जोंबो मोजोंबो चिनि बोसानो इंग्लिश मीडियम पढिनानै चिनि अगाने इंग्लिश मीडियम से करि सरकारि रां खर्चा खायबो जों परिमाया जों बाहायके हस्पिटालाव थानाय कुलाय हस्पिटाल कसालमा काहाम हस्पिटाल थानांगैसे कुलाय हस्पिटालाव थाना नांगौ ओ चिनि उस खांगो जों मगल खानिया चरायनाय फैमानि किस्ति त्रिपुरा रां से करेंगे मगल ऑपरेशन बाइके खायनाय सरकार साव जों फ्री खायनाय अ फ्री खायनानि निनि और अ कार्ड से गरै अ कार्ड ननो सनामै नादि हनि ननो सुजुग से फुनुगै रिजा गया नोंनि पकेट खरसा खमनि रां से गरै जों कलकाता चेन्नाई तलांनि न'आव चरायनो डॉक्टर नायदि तै फैमानाय दिबा जों बनायो चेन्नाई हाई हॉस्पिटल काहाम चिनि दलायो फायदुं चिनि मनुओ कुलाय हाई हॉस्पिटल कतर फायदुं अब सिबले चिनि अधिकार चिनि जों बुसे एकदम बुखा कतर के छौ अब चिनि हा जों 80 বছর तंग फायु जों से मालिक जों मालिक नङै जा चिनि बागै मात्र 20टा सीट नारे विधानसभायाव ताई 40टा के बुइनि बागै जों मालिक हिनो जेकुनु कायसा अफिसार थांदे हे किता नंगाय जों ह किछुना हनसे किरुइमा फायु यो चिनि हा हिनो अ जागाले चिनि फो सीट बो एसटी फो किरिमा के जों बुइनो किरुइ बुइनि तलाव तंगैमा दं कायसा तुइ सानानि से 6-7 मास यांखाय चिनि बुमुं फालेखाय रोखाबले नै साप्लाय रेखाय कारेन्ट थोरै कारेन्ट दङ साप्लाय दङ हंगेबो आयरन दै नंमाया ए आमति खेमानसे बसर तिप्रासा जाखांखाय बरफनि बागै खति आइसा नंग उस थानायो जे बीजेपी रक नंग बुमुं जे रगय नक सालेन्डार रो माने नक अबनि बाखै तिनि तो नंग नतिपुरा मथा फायमाने जे मीटिंग जे फायमाने नुखा अबनि बाखै नक ता ककफिर मुं रनाय बीजेपी रक न बीजेपी रक न तो जोंथ साजिया बुमुं रो दिहि बक्तिरगो फुरुंगाय सिरि सारांबाय सिनियर जों तो जों सारजना काम खायलेयो जोंनो सागो हेन्दी मीटिंग हेरियो काय सालाय थुमनसे बासेको बिसनानि बिनि खरपा थांबाय दारा हेन्दी मीटिंग फायदि दो गायजो आहिम थांबाय द फायदि बिला आहिम बाय सालका नक खायो जे बीजेपी नि मीटिंग जे सेक्टर थानि नक थानजागदै ना तामा जों थाया जों साफुंसे काम खायो ओंखाय ससनि बुमुं नंनि रजाक जिनि बुमुं ननि तो जों अदानि जिनि आखलि जिनि सालाक बुरिनि बुमुं दा बुमुं खाय हरिपद आखाय गुदिरमन आखाय रतन सेन जिनि बुमुं दा kay nok bong no tabok ta ko khirung mungro na musu bong no e media ni bakate जों तो आर था को गनाय रखा पाय जों जिनि पार्टी जों खायतो नाय जों ता बायसाया बलाय हिजिं जा सुमजै बो बासे बासेगा सुमजै बे खामाया हि थांसे फायदि देखे फायदि फायनिया जों फायया थांगारि जों फायनाय फायखाय जों कामनो जों फायया जों सागो नखनि सादा काम खायाखै ता
Ini lagi main macam ni. Asing kam kini berapa makanya yang cakap. Engkai nong bibino protesor tirok rojak rok ini kanau je wagrong nai togrong nai rabarong nai oboterok ini oboki soto do. Terus tu sunuh sada ya. Engkai ibu bobisi kalai Sing cara. sising sora bisi. Aja hambai.